Sonabar and is about low to something of pink is about Bobice by my Joseph Pogovan and Moherlands and about Damgay and my broscope as the Snell among the by interesting kindness test Takalamana Hanemani and try Nidina Halako Satea Sonapatea. Muya 8 minutes get out of Laxis Slavenia, money putting by Horace Atakumbayar. First time home by Ginny High. Mojang Tatea, but dark moment. Putra boka gasin dong nalai moजां anta dong ha grab nang dukan थांनानै फैबाय आङो बेनिफ्राय मा होनो फटखौ बोरै हैबावगोन थाय टेनसनसो जाबाय आरो ना आङो उफाय गैया ओमफ्राय बाबा फिसालाबो दं फैलाय आइदि बिमा फिसाबाबो ग्लोम ग्लाम जायो आरो ना थेंक इउ सो माच फौजि नोंथांमोननि गेजेरजोंनो आं फौजि बिथांखौ थेंक इउ होबाय आरो ना समय मोनबा नायसिगोन समय मोनबा नायनाय नंला बियो समय गैयाबा नायनाय नंला आरो ना नै ग्लोम ग्लाम जाखायो बेनिफ्राय फिसाजो लाबाबो आरो ग्लोम जाबावगोन नानिखौ लाबा साब्रैजों ग्लोम जाबावगोन आरो ना साथा गिदिरनि मजायानो आलदा ना मा होनो ओमफ्राय फोरजाबाबाथ' ओमफ्राय अबेबा थाङोबाहाय हमखांनानै सान्दुंफोर दुंबा लानो दिगदार जायो बेरो आरो ओमफ्राय बाखि ओरैनोथ' हमनायाव बिराद मोजां बयबो मिथिखायो साथा गिदिरा आजिखालि थाखायो मणिपुरनि आरो आंहा फिलिंसआनो आलदा फैखायो बोराय गालांनाय नालाय आरो चितरीना कुल बरसात में भीग जाने को आलाय सोलोंनाय मा बिदि खननो गैया हमनांगौसो आरोना बिराद गोजोनदों आरोना आङो मानो होनबा साथा गिदिरा गैखालामोन बेनिफ्राय मा होनो साथा फिसायाबो फिसालानो जादा दाख्लै मोनसे कार्डबर्ड हासिबाय आरो बे बक्सआव दोननाय साथा बेखौबो हाफाखादोंसो आरो गैया ग्रोब जाथारदों आरोना आं बिहराखैमोन गावनो गोसोखांनानै लानानै होलांबाय आरो बरैनो थाब थांगोन होननानै एकदम मैयानो माबा माबि जाखिनि जि एसे एनै नांगौ लानांगौ लाखाजोब्बाय जुखाजोब्बायमोन गैया आरो दा ओमफ्राय आरो मैयानो बिखुनजो बिमाखौबो दाउ मासे नागिरनानै दोनदोबाल दाउ दिसि ज' जाहैनोसै होननानै बुंलायनायमोन बायनानैथ' आंबो लांनो हायो खिन्थु बायनानै लांनाया बेमार आजार लांफानाय जायोना एखमबाहाय दाउफोरा ओमफ्राय आरो न'आवबो दाउसा फिसासोनो दाउ गिदिरानो गैखाथारा आरो एसे देरबाथाय जोंना नेवलायानो साफ साफाय खालामजोबो एकदम राथि नेवलाय दं आरोना साफ साफाय खालामजोबो ओंखायनो होनदोंमोन आङो आरो गामियावबो एसे दाउ बेमारनो नागिरासै बिमायाबो ओमफ्राय आरो दा नै अखायाबो ज्राव टारगेटआ मामोन आंना 8थासोआवनो ओंखारलांनायमोन सिखारनायबो एसे लेट जाबाय उलुं फुलुं जाबाय दा बुंसै आरोना अखाबाथाय आरो माथो खालामनो ज्राव नै दासो एसे हालखा जाबावदों आरोना अखाया ओमफ्राय आङो थाबथां टिपथां माने स्रां खालामनानै लागोनसै एसे अखा खमिबानो नायनोसै आरोना भट हैनोथ' थांनांगौ बाट भटनिफ्राय आरो आंना इम्परटेन्टआ मा स्कुला साननै बन्द फिसालानियाहाय दिनै आरो गाबोन 7 आरो 8 होमबा आङो थांनो हायो न'आवहाय आङो हरसे थानानै फैनो हायो आं मैयानो थांगौमोन खिन्थु मैया टिउसन दंमोन ना दिनै स्कुल गैया टिउसन गैया बे हिसाबै आं मैया टिउसनखौ कमप्लिट खालामखाबाय आरोना फिसालानिखौहाय ओमफ्राय थांबाथाय आरो फरायहैखाया नालाय उलुट फुलुट खालामहैबाय थाखायो बेनिखायनो सानबाय आङो दिनै फुङावनो ओंखारलांनोसै बाट बोथोरा आंखौ बारा मोजां मोनासै आं बोथोरखौ फरायग्राफ्रा बोरै जासिगोनथाय हाब्रु जेव जाव थांनांसिगोन आरो ओमफ्राय अब्लाबो आङो र' दा एसे खिजानि खमायो खोमा नाजानोसै सोरनाफोर नायलांबाय थाबानो जाबाय फुरायहाय ओमफ्राय बेनिफ्राय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट होनानै गालांबानो जाबाय आरोना उननि टाइमा जिखियानो जादोला अखा हालागे दाहा गारलागे दागार ओमफ्राय आं मैया आगोलावहाय बिजनिनिफ्राय माइब्रा लानानै फैनाय एसे दंबावोमोन नै बेखौनो सोमनानै दोनदों बेखौनो एवनानै जानानै रेडि जानानै थानोसै आरोना बिराद मोजां मोनो आं माइब्रा भाजि एवनाय आरो फिसाला थाव एसे होनानै फिसालाया जि मोजां मोनो आरो फिसाजोआबो जाबावोसो खोबहाब एवनोसै आरो बे मोनबाय थाथोंसै बेनिफ्राय नै सनाफोर बिसास खालामाबा मैया मोनायावनो आङो सोनानै दोनखाजोब्बायमोन नै दिनै थाबथां थिबथां थांगोन होननानै आरोना नैबे मा होनो नोंथांमोननोथ' आं मैया फौजि बिथांनि होलांनाया मा लाबोदों बेखौ आङो खिथाखादोंआनो नैबे बस्थाया दाख्लै जों गुगु गागा थिखांनानै लाबोनाय माइरं ओमफ्राय खालि खालामबाय माखासे नैबेयाव प्रटेक्ट खालामनानै बेखिनि दंबावो आरो दाख्लैनि नैबेजों बस्थासे जानायखौ जाजोब्बायानो आङो जि ओंखाम जानाय आंनि आयौ गिलु बालु ओमफ्राय फौजि बिथाङाबो मोनजाफैदों आरोना नैबेखौबो लाबाय बेखौबो लाबाय बियो मोनबा लाबोदोंमोन नालाय आङो मोननै लाबाय न'आवहाय ओमफ्राय नैबे जोगोनाराथ' आं दाख्लैनि थाइथाम बायनाया थाइसे लाबाय मैयानो सोखानायमोन मा होनना बुंबावनो ओमफ्राय नै बियो
मा होनो मेवाया बेम्बु सुदा नै मोनथाममोन नालाय बेखौ मोननै लाबाय आंहा ओमफ्राय नैबे ना फिथिख्रिनि मा होनो मिथिला आङो बेखौहाय बेस्रा बिनानावनो आं मोनसे जासिदोंमोन बिगुमायाबो होनदोंमोन नोंगाबो लांगोन खोमा मोनसे हरबानो जाबाय होननानैहाय गैया थांनाय समाव बावलांबाय इहा फैफिनखानांगौ दङ अब्ला लाङोबा लांबायसै आरोना इयाव मोननै लाखिबाय आङो थाथोंसै बेयावनो ओमफ्राय नैबे नाफामखौ माबाखौ नैबे बे मुसुरखौ आं मोनसेल' लाखिबाय आरो न'आव थांना एवजाहैनोसै सोनानै दोनफिनसै आङो रेडि खालामना लानोसै मा खालामनो बोथोरा दा स्रां जाबाथाय ब्लड हे गंगा मैया एसे गारबाय दे नै अखाया गैथ'ला होनजायो खिन्थु अखाखौ मालाय मा बुंनो मानसिफोरनि गय गायनाय मा गायनाय अखा नांगौ ओमफ्राय खिन्थु जोंना एकदम अखा नाङा आरोना सनाफोर एकदम अखा नाङा दा जोंहानो अखा नाङा होननानै बुङोबा सनाफोर जोंना हजोंहाय माइ गायनाय थिखांनांगौ आरोना आं माने बिराद टेनसन जाबाय थायो आङो जोंथ' खेथिखौ मावाखै जा जोंहा खेथिखौ आदि होदों खिन्थु जोंहा माइ मोननानै दङ खावसे हाबायानो होनो दा अखा मोनो दे मा जाबावगोन हमनो हाला आरोना ए बस्था माइरं रोगानानै जानाया मा जानांगौ ए गायनायाव फैसा थाखा हरनाया मा जानांगौ सनाफोर खम जारला जानानै दङ थांनानै आङो मा हायो देखायनो नाजागोन नोंथांमोननोहाय नोंथांमोना फारि फारि ब्लग्सफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय आंहा बिराद प्रब्लेम न'आव थांबाथाय नेटवर्कनि खतम बै खनसे गोबाव थाहैनाय समाव आङो भडाफना टावार मोनो नालाय भडाफनावसो सोदोंमोन दाथ' आं बे एसे दिननि थाखाय भडाफनाव बोरै सोनो सानसे साननैनि थाखायथ' सोजायाना भडाफन सिमा दङ आंना सासे आब'निफ्राय लानायाहाय ओमफ्राय अब्लाबो आं बेयाव सोला थांनानै आं मिन्थिया आं मानसिफोरनि भिडिअबो नायहैनो हानाय नङा भिडिअबो आपल'ड होनो हानाय नङा जास्ट भिडिअल' खालामनो हागोन ओमफ्राय गोजानाव थांबासो आङो भिडिअखौ आपल'ड होनो हायो आरोना एसे साइडआवसो टावार मोनो जोंनि न'आव जिर' टावार जिअ'नि आरोना बिबैना भडाफन ओमफ्राय बिबैनिजों वाइफाइ लानो हायोबा नायनोसै माने वाइफाइ लानो हानो फिसालायानो बिबैनि फनाव हाबसोनानै थाहैनो नागिरो आरोना गोबावजों खनसे मोनो नालाय उफाय गैया नायनोसै मा जालांनो हायो मा खालामलांनो हायो आरोना ओरै जाबाय दे जोंना जाग्राया ओमफ्राय ए भगबान इउ लाइक इट Yes, with the chopstick. हे भगबान ये चाइना बर्डारनिफ्राय गोदो बिफाया मायाव लाबोना होनदोंमोन नोंखौ बाबा 29 जानुवारियाव जास्ट किडिं रे बाबा जादो दे जादो ओमफ्राय साया सापात एसे खम जाबाय आरो नाथुर बिथुर फुदुंनायनि खोथा आङो ओमफ्राय नोंथांमोनजों भिडिअ बानायनोबो गोजान नालाय खिन्थु साया गोथाव जादों हाइजें होलायनाय ओमफ्राय एसेल' आरो गाइखेर गोदिल' दङमोन बेखौनो फुदुंबाय ओमफ्राय नै रेडि ओमफ्राय आं बेबायदि खामफ्राम खालामनानैसो जायो आरोना बुस्थुखौहाय गोथाव मोनो ओमफ्राय सोर माइब्रा एवनाय जानो मोजां मोनो नायफ्लांदोंबा बेखिनिसिम अननानै कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आं हले बिराद मोजां मोनो माम्बार सोनानै लाग्रोसै ओंखारबाय सनाफोर अखायाबो खमिबाय दा बुंसै ड्रेसा ओमफ्राय दाख्लै खनसे गाननायानो खनसे ना खननैयानो जाबाय ओमफ्राय अखा हानाय ना सुवाखै आङो दसे गानबाय दोनबायना गोदानथ' गैखाया देखायबाय थानो स' बेखौनो गानफिनबाय आरो बोरायबाबो ओमफ्राय रेडि जाजोब्बाय ओमफ्राय मा होननानै बुङो सानसेनि थां साननैनि थां साब्रैनि थफ्ला नालाय नै नायदो ओमफ्राय मालाय नै फिसालाया बिफानि हरनाय बेग गोदानाव सोजोब्बाय बिनानावनिजों गावनिया फुरा बेयावनो ओमफ्राय नैबे बे जोंनि आसोलनि ओमफ्राय आंनाथ' गैखाया ब्लाउस गांसेल'खा जेबो लाखायाखै आं ओमफ्राय नैबे मैगं आरोना जाबाय आरोना सनाफोर बेनिफ्रायहाय आं बिराद गोजोननाय मोन्दों मैयादि आं मोनसे भिडिअ होदोंमोन फौजि बिथांखौ लोगो हमनाय बाबा टिभिनि साउन्डखौ एसे खम खालामलाय कपिराइट फैगोन नङाबा बिमानि भिडिअ आरोना आङो माने भिडिअ दुखुफोरखौ आं जाहिर खालामखाया नङा होमबा जास्ट खुगाजोंल' बुङो ओमफ्राय नोंथांमोना मैयाव हमनो हादों आरोना आंनि रायलायनाय आंनि भिडिअ खालामनायखौ औ आं बिराद दुखु बोरैबा मोनबोदों मानो होनबा आङो बेबायदि फुं समाव थाङोबा फौजि बिथांखौ स्टेसननिफ्राय लानानैसो फैयो नालाय आं मानसिखौ मोनबोगोन बायदि मोनदोंमोन आरोना बाट मोनबोआखिसै आङो ओंखायनो आङो बिथाङा थांखांनायनि उनावबो आङो बोरै आङो 7-8 मिनिटसो आं स्टेसनावनो हारसिं जिरायनानै थादों आरोना आं बे भिडिअ खालामदोंमोन ना ट्रेना थांखांबाय केमेरा अफ जाबाय अब्लाबो आं हारसिंनो 7-8 मिनिटसो आं जिरायनानै थाबाय थादों स्टेसनावनो बेनिफ्राय जेब्लानाखि फौजि बिथाङा फन हरफिनो बेसे मोनखो मोनहैबाय नोङो होननानै ह गड आं स्टेसनावनो जिरायनानै दङ बिफा होनबाय गोमोबाय बियो आसुरित स्टेसनाव मानो थाबाय थाखो नोङो होननानै ओमफ्राय आङो बेखौ आं दुखुबो हरनो हाया बे आंनि दुखु मोनबाथाय बियो माने बोरैबा जायो आरोना बिदिनोखा बिसिनिया बिमा बिफा बिसि फिसाफोरनि दुखु नुबाथाय बिसिनाबो गोसोआ लोरबां जायोना बाखि डिउटियाव स्ट्रंबाबो बेबायदि समाव बिसोरबो दुरबल जायो आरोना ओंखायनो आं खिथाहरासै आं एसे जिरायनो लुबैनानै जिरायथ'दों आङो होननानै आङो बिदि होननानैल' बुंहरबाय आरोना ओमफ्राय आङो थांदो माम्बार नानियाबो गाबगोन होननानै गावनो आंखौ बुंबाय अब्लासो आं एसे माने हुस फैबाय आरोना येस बिराद दुखु मोनदों आङो ओमफ्राय नोंथांमोना आंनि फिलखौ एकदम मोजाङैनो माने बुजिना मोन्दों आरोना मैयानि समावहाय माथो होनना बुंबावनो बिदिनोसै मोनबोआखिसै फौजि बिथां जायगायाव आं नैबे बेग साथा नोंथांमोननो सेयार खालामनायानोसै आरोना बेनिफ्राय आं दा थांनोसै आंना बिखुनजो बिमायाबो
दहाय फन हरनानै रायलायहरखाबाय बिखुनजो बिमाजोंबो आरोना फैमारगोन नामा नोंसोर होननानै इयाव आं मैया मोनायाव होनखादोंमोन नालाय ओमफ्राय फैमारगोन नामा ओमफ्राय फैगोन होमबालाय आं खुमब्राखौ हाखानोसै गिदिरखौ होनबाय येस खुमब्रा ओंख्रि मोनजाहैसिगोन आङो मा सङो ना बै नानिया सङो आं मोनथिला ओमफ्राय आं थांनोसै आरो सनाफोर ना मा बुस्थु लादो ला ओमफ्राय थफियाव हमा बिफा हरनाया बा बिफायानो माने थफिबो हरफादों एकदम यो टफि यो गस्ला यो टफि लादो बेगखौ मालाय गावसोर लागोन जाहैदों बिनानावजों गावजोंनिखौ आरोना बिफा हरनाया माने गासिबो खामानि होजोबदों जोंनाहाय नङाबा जेरावखि थाङा बेगा एसे गिदिर लानांगौ ओमफ्राय बै आसोला हायथुरिया लानांगौ जायोमोन ना हाख' जायोमोन आरोना ओमफ्राय दा जाबाय आरो बेनोसै ओमफ्राय ब्लाउसखौ आं गोलाव खालामला थांनोसै रिक्साबो नेनांगौनि खोथा दङ आरो दिनै गारिया बिराद खम मोनगोन इलेक्सननि सम मा मोनो थांनोसैल' जायगायावहाय आरोना बुहुत नाकाबन्दी जागासिनो दङ लामायावहाय आरो अबेबा लामाथिं थांनो होआ अबेबा लामाथिं थांनो होयो बिदि जालागासिनो दङ आरोना दा इलेक्सन सम नालाय मैयाबो जा गिदिं गिदासो थांलाबायदों जोङो बिनानावजों आंजों थांफिननायावहाय आरोना ओमफ्राय जेबो नंला रिक्साया दा बबेथिं लांसिगोन जों गावनि टारगेटआवल' मोनहैनोसै अखायाबो दा गैथ'ला ओमफ्राय मा होनो सोनाफोर जायफोरा आंनि बेखिनि भिडिअखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो ओमफ्राय नाफाम बाथोनखौ न'आव जाहैनोसै ओमफ्राय लामायाव माबायदि होनबा लांफानोसै मैखुनजों एवजाहैनो आरोना ना जोगोनारजों जाहैनाय जायो बे उननि खोथासै आं बेखौ उनावहाय शेयार खालामलांबाय थासिगोन दा आं सिदा नोंथांमोना लोगो मोनहैसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय न'आव आरोना दा आं बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै येस आंबो फट हैनो थांनोसै बयबो मोजाङै मोजां फट हैदो अखा हादोंबा उफाय गैया साथा हमनानै थांदो गावनि किमति फटखौ मोजाङै साननानै होदो ओमफ्राय आंखौथ' माथो होनबावनो आंबो हैनोसै आरो सोनाफोर स' थेंक इउ स' माच